श्री निर्मल कुमार ब्रह्म डांगरिया देव आमनि रैली जरियाते आमि कृषि अफिसार फसलखौ লৈ যাম रैली কৰিলে আমি যাম कृषि अफिसार सन्मुखলৈকে তাৰপৰা আমি আকৌ গৈ दिनै बिजाथि जानानै नमिनेशन फाइल खालामनो थांगासिनो दं जोङो दा नमिनेशन फाइल रेखानि उपसानो नमिनेशन फाइल होनो जों साखाफारा जानानै ओंखारबाय नट लेस देन 70,000 मार्जिन नट लेस देन 70,000 15,000 दिनैनि बे हाबाफारियाव जों बारा लेंहराखै जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनैहाय हाजार हाजार मानसिफ्रा रोजा रोजा मानसिफ्रा सुबुंफोरा जोंनि भटार्स रायजोफ्रा सिडली समस्तिनिया दिनै फैनानै निर्मल कुमार ब्रह्म जोंनि एनडिएनि केन्डिडेट बिथांनो आर'जलाइ गथायनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बेनो जोंनि मोनसे जोंनो इंगित होयो जे फैगौ 13 नभेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव जों जे मैखोम मोनसे देरहानो थांगासिनो दं खमैबो जोङो 70,000 भटआव जों देरहानो थांगासिनो दं आरो बेनो जोंनो फोरमान खालामदों मानोना दिनैहाय UPPL सरकारा जोंनि एनडिएनि सरकारा जोंनि नैबे ओनसोलाव गोजोन थासारि लानानै फैबाय जोंनि गेजेराव रैखाथिखौ लानानै फैबाय जोंनि गेजेराव जौगानायखौ लानानै फैबाय जोंनि हारि माहारिनि गेजेराव मोनसे बिदा फंबाय सानलायनाय जोंनि गेजेराव अनलायनायखौ लानानै फैबाय दा बेखायनो जोंनि UPPLनि सायाव एनडिएनि सायाव रायजो राजाफोरनि फोथायनाया जोबोरैनो दङ बेखायनो फैगौ बिसायख'थियाव जोङो 70,000नि बांसिन भट मोननानै बे सिडली समस्तियाव देरहानो थांगासिनो दं बे रोखा नोङो नाय बेयाव गासै 2,16,000 भट दङ बिनिनो जुदि 70% जायोब्ला 1,00,000 माने 60-70,000 जागोन भटआ दा होमबा जोङो जुदि 70,000नि डिफारेन्सआव जुदि देरहानो थांगासिनो दङब्ला होमबा नों नायदो कन्टेस्ट होननाय बाथ्राया बेयाव फैनोनो हाया बेखायनो जोङो जोबोद मोजां मोनसे अनसायनाय रायजो राजाफोरनिफ्राय मोनगोन आरो बेयो जों दा नुखाबायानोसै दा बेयो जेब्लाबो रोखा जागोन दिनै 15निफ्राय 20,000 सुबुंखौ जों हांख्रायदों आरो बे निस्सय बेसेबांनिख्रुइ बांसिनबो फैनो हागौ बेयाव मोखांफोरखौ नायबानो जाबाय आरो जोंनि हान्जायाव सोर सोर दङ बे बाथ्राखौ नायबानो जाबाय थारमाने गर्जन मोसाहारि बिथांखौथ' आरो मा बुंबावनो बिथाङा सासे गावनो समाजखौ दैदेनबोनाय मानसिमोन सोमावसारनायाव दैदेनबोनाय मानसिमोन नाथाय बबे समनिफ्राय माबोरै डिरेल जालांखो मोनथिला बिथाङा दिनैहाय इन्डिया बा कंग्रेसाव बिथाङा हाबहैदों नाथाय बिथांनि स्पिचफोरखौ नायबा नों नायल' मालाबा जेरै जोंखौ बर'फोरनिल' हान्जा होनदों गावनि स्पिचआवनो बे ओंखारो बिथांनियाव हारि मोनसेनि थाखायल' बाथ्रा ओंखारबाय थानायखौ जों नुदों बिथांनि सिगाङाव बुंनाय बाथ्राफोरखौ मोजाङै बिजिरनानै नायबाय बेखौनो नुगोन बे थिरा गावनावसो थांफिनो माने बिजाथिखौ नागिरना मोनाखैमोन बिजाथि नागिरना मोनाखैबालाय निर्मल कुमार ब्रह्मआव बोरैथो ओंखारगोन जोंनियाव नोङो दिनैनि थारिखआव UPPL हिसाबै जुदि जों नायो खमसे खम जोंहा 25 लाखसो जोंनाव सोद्रोमाफोर दङ 25 लाख मानसिनि गेजेराव जोंहा सिडलीयाव दङ 2,16,000 बेयाव नोङो मानसि नागिरनानै मोनाखै होननाया बे मिनिथाव कंग्रेसावसो मानसि नागिरना मोनाखै मानोना गर्जन मोसाहारिया दाख्लै MP आव गेलेदोंमोन सिडलीयाव गेलेफैयोमोन बिथाङा मानोथो फैनो हादिया दा होमबा बिथांखौ हान्जाया बोरैबा एंगारनाय बायदि जाबाय नामा बे जिनिसखौ बिथाङा मोजाङै साननाया दरखार दङ